खुलुमबाय दिनै 8 डिसेम्बर 2023 शुक्रबार आसामनि शिबसागराव सासे ट्रेजारि अफिसारा पेन्सननि खामानि आरो गुबुन खामानि मावना होनायफोरखौ गोबां मानसिफोरनिफ्राय रां दाबि खालामबाय थानायनि जाहोनाव मिथिजानाय साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामजादों। सासपेन्ड खालामजानाय अफिसारनि मुङा जाबाय सन्जीब बरा। सन्जीब बराया डिउटियाव थानाय समावबो जौ लोङोमोन। गागि बिजिरगिरि एबा सिनियर एडभोकेट कपिल सिबाल बिथाङा जारिमिनारि बायदियै आसाम रायजोआ म्यानमार हादोरनि बाहागोसोमोन होननानै सुप्रिम कर्टआव बुंदों। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर, एक्टर आरो आसाम पुलिसाव साख्रि मावग्रा प्रजित नार्जारी एबा थाख्लाय नार्जारी बिथाङा गोब्राब बेरामाव गोलैनानै दङ। बयनिसिमबो रायजो आइ आफा बिदा फंबाय आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आंनि देहाया जोबोद लोरबां। आइ आफा बिदा फंबायनिसिम आं मोनसेल' खावलायनाय, दिनै आंहा जोबोद देहानि सैनांगौ, बेनिखायनो आंनि थाखाय बयबो आर'ज गाबो। जाय जेखि धोरोमानो जाया मानो नोंथांमोननि आर'ज गाबनाय खुलुमनाय सिबिनायजोंसो आफा इसोरनि अननायखौ बोरोमखौ मोनगोन होननानै आङो हामगोनखौ आसा दङ। आङो दा जोबोद गोबावसै माखासे खोथाफोरखौ आं उसुबिदाफोरखौ आंनि आंगो लोगोफ्रा मिथिजोबो। अब्लाबो मैया न'खरनिया गोबाव जानायलाय न'आव मानो दोनबाय थानो होननानै रां रुफा गैयिनि थाखाय दिनै बारा जाथारना मैया आंनि न'खरनि बिबाजैफ्रा आदा मोनसेखौ खावलायनाय रायजो राजाफोरनिसिम बयनिबो आर'ज गाबनायखौ आंनो नांसिगौ। जाहाथे बे आर'ज गाबनायजों आंनि इयुन बे लोमजादों बुस्थुआ आंना थामिया जादों। दा बयखौ आं बेखौनो गुरै आर'ज खालामनाय जाबाय, जाहाथे इसोरनाव आर'ज खालामनानै आंनि देहाया सुस्थ' जानानै आङो फिन खेबसेबाव नोंथांमोनजों नुजानानै आङो अरायसम रंजाबाय नोंथांमोननो थाफानो हानाय बायदि आंनि खावलायनाया एसेनोसै। गोजोन्थों। आं दा आगस्टियाव फैयो। गोजोन्थों। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।